हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि bikgk स्टाडि यूट्यूब चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायहरनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि थाखाय मोन 15 सोंनायनि फिन्नाय लानानै फैलायबाय। भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना हो लोगोफोर। अब्ला थौदो जागायनोसै। कुइसन नाम्बार 1, मा रोखोमनि हिन्जावफोरा सासेनिख्रुइ गोबां हौवाफोरजों आथोन जालायनोसो गोजोनो? बेनि थार फिननाया जाबाय मिथुन आरो मेष राशिनि हिन्जावफोरा। कुइसन नाम्बार 2, डगी पजिशन एबा उनथिंनिफ्राय हिन्जावसाफोरखौ आथोन खालामोब्ला बिसोर प्रेगनेन्ट एबा गोर्बोआव गथ' थागोन नामा? बिनि थार फिननाया जाबाय नङा, गोर्बोआव गथ' थाया। कुइसन नाम्बार 3, बबे हादरनि हिन्जावफोरा हौवाफोरनि आथोनखौ फुजा खालामो? बिनि थार फिननाया जाबाय जापान हादरनि हिन्जावफोरा। कुइसन नाम्बार 4, माबायदि हिन्जावफोरनि आहार बासानि निप्पला बांद्राय गोसोम जायो? बिनि थार फिननाया जाबाय मोदोम फिसा आरो गुफुर हिन्जावफोरनिया बांद्राय गोसोम जायो। कुइसन नाम्बार 5, भारत हादरनि बेसेबां जौखोन्दो हौवाफोरा हिन्जावफोरनि आथोनखौ सोबलुना मोजां मोनो? बिनि थार फिननाया जाबाय 40 जौखोन्दो हौवाफोरा। कुइसन नाम्बार 6, लाइमोन सिख्लाफोरा बेसेबां बैसोआव बिना कन्डम गानहोआलासिनो आथोन गेलेनो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय 20 निफ्राय 22 बोसोर बैसोनि सिख्लाफोरा। कुइसन नाम्बार 7, 21-28 बैसोनि जुवान सिख्लाफोरा बेसेबां बैसोनि सेंग्राफोरजों बांसिन आथोन जानो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय 30 बोसोर बैसोनिख्रुइ बांसिन जानाय सेंग्राफोरजों जाना मोजां मोनो। कुइसन नाम्बार 8, आथोन जालायनाय सिगां मा सबजि जानानै खालामोब्ला आथोन खालामनायखौ 5 गुना मोजां मोनो? बेनि थार फिननाया जाबाय पालें बिलाइनि सबजि जानानै खामोब्ला। कुइसन नाम्बार 9, आथोन जालायबाय थानाय समाव हिन्जावफोरनि बिखानि मावनाया बेसेबां जायो? बिनि थार फिननाया जाबाय 140 बार प्रति मिनिटाव जायो। कुइसन नाम्बार 10, सप्ता मोनसेयाव बेसेबां खेब आथोन जालायनाया मोजां? बिनि थार फिननाया जाबाय 3 खेबनिफ्राय 4 खेब जानाया मोजां। कुइसन नाम्बार 11, हिन्जावफोरा आथोन जाखांनाय लोगो लोगो मा खालामोब्ला बिसोरो गोर्बोआव गथ' थाया? बिनि थार फिननाया जाबाय बाथरुमाव थाङोब्ला एबा लोगो लोगो हासुयोब्ला। कुइसन नाम्बार 12, उन्दै बैसोनि लाइमोन सिख्लाफोरा हाबा जाखानाय हौवाफोरजोंसो मानो बांसिन आथोन जानो लुबैयो? बिनि थार फिननाया जाबाय बांद्राय लुबैनायनि थाखाय आरो हाबा जानाय हौवाफोरा आथोन बानायनायाव नलेज दं होनना। कुइसन नाम्बार 3, बे मोननै संकेतखौ गुबुननि हिन्जावनिफ्राय मोनोब्ला मिथिना लादि बियो नोंथांजों आथोन जानो लुबैदों। बिनि थार फिननाया जाबाय
नोंथांजों लोगो हमलायनो बाहाना नागिरो एबा लामा नागिरो। कुइसन नाम्बार 14। गोरबोआव गथ' थाहोयि मुलिखौ बांद्राय जाबाय थायोब्ला मा बेराम जानो हागौ? बिनि थार फिननाया जाबाय हिनजावफोरनि आहार बासायाव पेइन जायो एबा सानो हमो। कुइसन नाम्बार 15। लाइमोन सिख्लाफोरा थारैनो सोलोगोरा हौवाफोरखौसो बांसिन मोजां मोनो नामा? बिनि थार फिननाया जाबाय नंगौ, बिसोरो थारैनो बांसिन मोजां मोनो। आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदों होननानै। बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो थाखाय प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोसे भिडिअखौ लाइक, शेयार आरो कमेन्टबो हर। नोंथांमोना गोजोन्थों।